गिबियावनो एसएम निउस नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय दिनै आं बाक्सा जिल्लानि नावकाटायाव दंफैयो नावकाटायाव सासे फरायसाजों माखासे बाथ्रा रायज्लायनो थाखाय बिथांनि सेराव फैदों बिथाङानो जाबाय बावैसो सान सिगां JEE एग्जाम पास खालामनानै बिथाङा IIT आव एडमिशन मोनदों बिथाङानो जादों राजेन्द्र दैमारी बे समाव नोंथांखौ जोंनि एसएम निउसआव बरायबाय आरो नोंथांखौ बे समाव माने खुलुमनायखौ जासिबाय खुलुमबाय गिबियाव नोंथाङा मा मिडियामाव फरायदोंमोन फार्स्टआव क्लास 1 निफ्राय 10 सिम फार्स्टआव बर' मिडियाम फरायदों बेनि उनाव 11 12 आव इंराजि मिडियाम जाहैदों बहा फरायदोंमोन 1 निफ्राय 10 सिम बे सानजारां रोदोमफु सोलोंसालिनि नावकाटा होननाय बेनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नावकाटायाव आरो बेनि उनाव हायार सेकेन्डारिखौ क'क्राझार इउएन एकाडेमिनिफ्राय खालामदों क'क्राझारखौ इउएन एकाडेमिनिफ्राय आरो बे फसंथाननि गाहाय माने सामलायगिरिया सोरमोन बेनि बे फरायसालिनि सार बिस्तिराम नार्जारी सार बिस्तिराम नार्जारी बेवहाय साबैसे फोरोंगिरि आरो साबैसे फरायसा दंमोन बै समाव फरायनाय समाव जों जेब्ला क्लास 10 मोन अब्ला जोंनि बेचआव 21 स्टुडेन्ट दंमोन गासै 21 क्लास 10 बा बेनि उनाव टिचारफोर गासै 8-9 बिदिनो जागौमोन आरो 8-9 बै समाव माने जितु फार्स्ट डिभिजननि हार नोंथांजों लोगोसे साबैसे माने फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन आरो नोंथाङा मा माने डिभिजनाव पास खालामदोंमोन जोंनि लोगोफोराव फार्स्ट डिभिजन 3 दंमोन ओमफ्राय सेकेन्ड डिभिजन 4-5 दंमोन ओमफ्राय थार्ड डिभिजनबो दंमोन ओमफ्राय आंना फार्स्ट डिभिजनावमोन आंना पार्सेन्टेजआ 85.16 मोन आंना डिस्टिंक्शन मोनदों आं डिस्टिंक्शन मोनदों बै समाव डिस्टिंक्शन मोनना माबायदि सानदोंमोन माने जोंनि नावकाटा लकेलाव माने बर' मिडियामनिफ्राय रावबो मोनफेराखैमोन आरो बे समाव माने डिस्टिंक्शनखौ बर' मिडियामजों फरायनानै बर' मिडियामजों ओमफ्राय आंनो फार्स्ट होनजायो आरो प्राउड फिल खालामदों आरो बै समाव ओमफ्राय एम इन लाइफआथ' दा इन्जिनियाराव थांबाय ओमफ्राय जुदि इन्जिनियाराव थांनानै उनाव प्लेसमेन्ट लाबाथाय लाबाय जुदि प्लेसमेन्टनि माबा एसे प्रब्लेम जाबाथाय सिभिल सार्भिस ट्राइ खालामगोन आरो सिभिल सार्भिस ट्राइ खालामनायनि माने आसा दङ एडमिसनखौ बहा मोनखो IIT खड़गपुर वेस्ट बेंगलनि JEE एग्जामनि सोमोन्दै एसे फोरमायगोन नामा जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय जायफ्रा माने दा फरायगासिनो दङ बिथांमोना जास्ट माने खोनायो JEE एग्जाम बेनि सोमोन्दै बे एग्जामा माबायदि जायो एग्जामाथ' माने पार्सन बाय पार्सन माने डिपेन्ड जागोन बियो सोरबा माने 11-12 आव साइन्स स्ट्रिमनिफ्राय जायो बे एग्जामा 11-12 आव नों माने मोननै बोर्ड क्लासनि कम्बाइनेसन जायो बेयाव ओमफ्राय NCERT नि बिजाब दं माने बे इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय होखानाय बेखौ बे फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बे गांथामनि सायाव बेस जायो फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथ्स बे मोनथामा थानांगोन हायार सेकेन्डारियाव ओमफ्राय बे गांथामाव नों NCERT लेभेलखौ फुरा माने कमप्लिटलि रोंनानै प्लास एसे माने हायार लेभेलनि रोंनांगौ जायो IIT नि थाखाय JEE होननाय एग्जामा माने मोननै स्टेजनि जायो फार्स्टआव JEE मेन्स होनाय जायो फार्स्टआव JEE मेन्स जागोन बे फार्स्टआव JEE मेन्सआव क्लियार जाबासो ओमफ्राय एडभान्सनि थाखाय ओमफ्राय दा जाखिनि NCERT प्लास आरो NCERT खौ रोंखाजोबनांगौ माने उल्टा उल्टि रोंखाजोबथारनांगौ बेनि उनाव हायार लेभेलनि बुकफोर नायनो गोनां जायो बिदिनो क्लियार जानो हायो आरो JEE होनो थाखाय कचिंफोर लादोंमोन नामा बहाबा औ लादोंमोन आं सुपार 30 होननाय सुपार 30 CSRL सुपार 30 माने मा सुपार 30 माने बेयाव अनलि 30 जन स्टुडेन्ट सेलेक्ट खालामनाय आरो गोरों स्टुडेन्टखौ सुपार स्टुडेन्ट बहा बियो जोंनि आसामाव गंबा सेन्टार दं बिनिनो आंना शिबसागरनि ब्रान्समोन आरो शिबसागर जायगायाव बेयाव हस्टेल दङ फ्रि रेसिडेन्टखा माने एडमिसन फिस 0 माने फुरा फ्रि मोनदों फ्रि अफ कस्ट माने बे कर्सखौ लानाय बेसेबां मास सोलियो बे ओरैनो 11 मान्थसनिमोन कर्सआ ओमफ्राय कर'ना भाइरासनि थाखाय 2 मान्थस माने खमायदों माने 7 मान्थस जाहैबाय लानो मोनासै माने बेजों दा एडमिसना बहा जाखो IIT खड़गपुराव
एडमिसनाथ' जाखाबाय नङा होमबा एडमिसना जाबाय ओमफ्राय दा काउन्सिलिं सोलिदों नामा काउन्सिलिं सोलिगासिनो न'खराव सोरनिफ्राय थुलुंगा मोनदों बेबायदि माने गिदिर सिमां नुनायनि थाखाय थुलुंगा माने मानसिफ्रा होयो होनायालाय आरो जों जेब्ला कलेज लाइफआव थादों अब्ला खोनादोंमोन जोंनि सिनियरफ्रा सोरबा सोरबा माने IIT सोरबा बिदिनो मेडिकेल स्टुडेन्टफोर फोरोंनाय ओमफ्राय जोंखौबो इन्सपिरेसन होयोमोन आरो माने नोंसोरबो हागोन बांद्राय गोरा नङा एग्जामा नोंसोर इजिलि हागोन होननायखाय जों बेफोरनिफ्राय थुलुंगा मोननानै माने बिदि प्रिपेयार खालामनाय जादों हायार सेकेन्डारिखौ बहा फरायखो UN एकाडेमि क'क्राझाराव UN एकाडेमि क'क्राझार बेनिफ्राय बेवहायनो सिमांखौ नुदोंमोन नामा जे सासे आं इन्जिनियार जागोन होननानै कचिंफोर आइडियासफोर मोनदों नामा बेवहाय फार्स्टआव जेब्ला 11-12 फरायो बेयाव टाइमाव जेबो कचिंनि आइडिया मोनाखैमोन ओमफ्राय जेब्ला 12आव बिदिनो सुपार 30नि एन्ट्रेन्स एग्जाम होनो होदों जोंखौ ओमफ्राय बेयाव जिरायनासो मिथिदों माने सुपार 30 मोनसे कचिं इनस्टिटिउट जेराव माने फ्रि अफ कस्टआव होनाय जायो बेखौ मानसिफ्रा गोबाङानो बुङो जे बर' मिडियाम फरायनानै जेबो मुलाम्फा गैया आरो बर' मिडियाम फरायनानै गिदिर मानसि जानो हाया दा बेखौ नोंथाङा मा बुंनो सानो एक्चुवेलिथ' माने गावनि अफिसियेल माने लेंगुवेज गावनि अन लेंगुवेज माने बेजोंसो फरायबा मोजांसिन जायो माने गावनि जोंथ' 1निफ्राय 10सिमथ' बर' मिडियाम फरायखाबाय ने जाखिनि रोंनांगौ जोंनि अन माने लेंगुवेजजोंनो रोंखादों ओमफ्राय 11-12 माने इंलिश मिडियाम जाहैदों माने 11-12 जोंनि माने बर' मिडियामजों फरायबावनायबा माने मोजां एसे क्रिएटिभिटिया माने इनक्रिज जानायनि चान्स दंमोन आरो एसे खस्थ' मोनहैदों नामा बर'निफ्राय हायार सेकेन्डारियाव फरायनानै फार्स्ट टाइमाव कचिंखौ एसे टाफफोर मोनदों नामा फार्स्ट टाइमाव जोंनिया बर'निफ्राय डाइरेक्ट माने इंलिसाव थांनाय जाबाय नालाय फार्स्ट टाइमाव एसे खस्थ' मोनदोंमोन बिनि उनाव एडजास्ट जालांबाय ओमफ्राय कचिंनि थाखाय कचिंआवथ' बांद्राय मोनाखै माने बांद्राय खस्थ' मोनाखै कचिंआव माने मा हारिनि मानसि लोगो मोनदों बेयाव कचिंआव हारियाथ' गासिबो दं माने बेजों आसामनि जोब गासिबो आसामनि सोरबा माने बर' साबैसे दंमोन बर' जों 7 दंमोन बहानि बिसोरो क'क्राझार JNB गासिबो क्वालिफाइड बिसोरो क्वालिफाइ जादों एडभान्स क्वालिफाइ जायाखै ओमफ्राय मेन्स क्वालिफाइ जादों मेन्स जादों एडभान्सआ जायासै नेक्स्टआव हयथ' टारगेट खालामगोन बिसोर IITनि एग्जामा खननैल' होनो मोनो माने बेजों रेगुलार 12 थानाय टाइमाव खेबसे आरो बेजों ड्रप आउट थाबाथाय खननै बेजों खननैल' माने बिथांमोननि गोसो बियो न'खराव सोर दं दा न'खराव आंनि आब' सासे दं ओमफ्राय बिनानाव सासे दं ओमफ्राय आइ बाबा मा मावो फार्मार्स ओमफ्राय बाबाया फार्मार मावो आइया ओमफ्राय हाउस किपार ओमफ्राय गिदिर रावबो गैया फाइनान्सियेलि सोर सापर्ट खालामो दा होमबा फाइनान्सियेलि फादार मादारानो खालामो आं मिन्थिनायावथ' न'खरनि जे अबस्था बेयो बारा मोजां नङा होनदों दा माबायदि सोलियो ओरैनोथ' मादारा माने संख्रि बानलुनि थाखाय माने बाजाराव माबा एसे एनै माबा न'खरनि बेसाद बिजनेस खालामो ओमफ्राय फादारा ओमफ्राय बिदिनो बिनाबो एसे जोंनि फरायनायनि थाखाय एसे खरस खालामनो थाखाय माबा मोसौ बिजनेस खालामो माने जायखिजाया बिजनेस खालामो आरो सानैबो जेने दा फैबाय थानाय जि फरायसाफोरनि थाखाय मा बोसोन होनो सानो गासिबो माने जा 1निफ्राय 10आनो जा 11-12आनो जा माने जाखिनि क्लासाव दं जाय स्टुडेन्टआ जा क्लासाव दं माने जाखिनि रोंनांगौ जाखिनि सोलोंनांगौ बिजाबाव बेखौ माने मोजां रोंजोबबानो गासिबो एग्जामखौ क्लियार जानो हायो आरो मोजांल' रोंजोबनांगौ आरो जाखिनि सोलोंनांगौ रोंनांगौ बेखिनियाव मोजां रोंबानो गासिबो एग्जामखौ क्लियार जानायनि चान्स थायो हाइ स्कुलाव गोसोखांथाव माबाफोर बेबायदि माने जाथाय बा माने फरायनाय समाव मोननाय बेबायदि माबाफोर दङ नामा जे आं माने बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव दं बा बे सारखौ गोसोआव दं बेबायदि औ माने जों हाइ स्कुलाव माने जोंनि एग्जामफोर जाबाथाय एग्जामथ' रिजाल्टथ' डिक्लेयार होबाथाय बिदिनो जोंनि प्रिन्सिपाल सार माबा हेडमास्टार सार बिस्थिराम नार्जारि होननाय बिथाङानो माने प्राउड फिल खालामहोबाय थायो माने जेब्ला प्रेयार लाइनाव थायो अब्ला बिदिनो जों स्टुडेन्टफोरनि गेजेराव बिदिनो उमुक मार्क्स मोन्दों उमुक माने मोजां माबा जादों बेबायदि नाजा होनानै स्टुडेन्टफोरखौ इन्सपिरेसन होयो आरो ओमफ्राय बेफोरखौनो
दा गोसोखांबाय थायो मालाबा मालाबा हाइ स्कुलाव फरायनायाव सोरनिफ्राय बांसिन थुलुंगा मोननाय थुलुंगायाथ' नै जोंनि माबा हेडमास्टार सार बिस्तिराम नार्जारि सारनिफ्रायनो मोनदों जाय गोरायुंमोन बिथाङा दा आङो मोनसे खोथा सोंनो लुबैदों जे आथिखालाव जोंनि फरायसाफोरा माने गोबां फरायसाफोरखौनो नुदों जे फरायनायाव बारा गोसो होआ मबाइल ड्राग्स बा बायदिसिनाफोरखौ बांसिन गोसो होनाय नुयो आरो बेनि गेजेराव मोजां फरायसाफोरबो दङ दा बै जे माने जायफोर फरायसाफ्रा फरायनांगौ समाव फरायाखै गावनि समखौ ओरैनो हगारदो दा बै फरायसाफोरनि सायाव माने मा बुंनो सानो माने सोरबा सोरबा माने क्लास 10 निफ्राय एसे बारबानो हाई सेकेन्डारि लेभेलावनो बिदि जायो जानाया माने निउ कर्स मोनहैबाय बेजों ओमफ्राय आरो बांसिनानोथ' बिमा बिफानिफ्राय गोजान जाहैयो बे टाइमाव निउ कर्सजों लोगोसे एसे निउ माने हार्ड वार्किं खालामनो गोनां जायो बे टाइमाव माने एसे अपोजिट जायो आरो बांसिनानो बे हार्ड वार्कनि सोलाय माने एसे साइडआ चेन्ज जालाङो बिसोरनि थाखाय बांसिनानोथ' बिसोरो गावबा गावनि टाइमखौ माने बिदि आद्रि खालामालासिनो गावबा गावनि जाखिनि खामानि मावनांगौ बेयाव खामानि मावबा मोजांसिन जागोन आरो दा नोंथांनि लाइफआव माने चेलेन्ज होननानै बुङोब्ला माखौ चेलेन्ज होननानै साननालाय चेलेन्ज होनबाथ' आं दा जाखिनि मावनांगौ माने फिउचारनि बे जाखिनि आंनि माने एम बेखौ जाफुंसारनायाव जाखिनि खस्थ' माने जाखिनि हेंथा फैया माने बेफोर हेंथाफोरानो माने बेफोरनि चेलेन्ज दं बेनि उनाव जे मोनसे गोदान थासारि मोनहैगोन IIT नि थाखाय दा बेनि थाखाय मेन्टेलि बेसेबां प्रिपेयार मेन्टेलि अलरेडि माने एसे लेंगुवेजनि एसे प्रब्लेम जानानै माने फार्स्ट टाइमावथ' इंलिस जाहैगोन आरो बेयाव थांनानै इंलिस जाहैगोन आरो ओरैनो हिन्दीफ्राथ' क्लियार दङ बेनि उनाव मेन्टेलि एसे क्लियारानो दं ओरैनो इंलिसाव कनभारसेसन खालामनायाव एसे प्रब्लेम जानो हागौ बा बायदिसिना बिदि कनभारसेसन जानायाव अट'मेटिकलि फैगोन जिहेतु माने कनसेप्ट क्लियार इंलिश ग्रामार बा इंलिश वार्ड स्टरफोर थायोबा दा नैबे समाव जोङो नुदों जे जोंनि बर' मिडियामखौ लानानै जोंनि गोबां माने गार्जेन्सफ्रा माखासे नेग्लिजेन्सि खालामो नङा होमबा जे माने बर' मिडियामा माने फरायबा जेबो जाया मा जाया होननानै आरो दा बे समाव जोङो नुदों जे नोंथांमोन बायदियानो माने दिनै IIT आव एडमिसन मोनदों सोरबाया मेडिकेलाव मोनदों सोरबाया माने गुबुन गुबुन माने माबाफोराव एडमिसन मोनदों दा बेवहाय जोंनि गार्जेनफोरखौ मा बुंनो सानो जे गावनि गथ'खौ लानानै जे बर' मिडियामनि सिमां आंनि बायदिब्लाथ' बेनो माने उन्दैनिफ्रायनो सासे गथ'खौ गावनि अन लेंगुवेज जेरै बर'बा बर' हारसाबा हारसा बर'जों उन्दैनिफ्रायनो सोलोंबोखादों जेब्ला बेखौ आरो इंलिश मिडियाम सोदेरो अब्ला बे एसेबाबो खस्थ' मोनखागोन माने बेयो इंलिश मिडियाम जेब्ला बर' मिडियामजों माने उन्दैनिफ्रायनो बर'जों बिमा लेंगुवेजखौ सोलोंबाय नालाय अब्ला बर' रावखौनो माने सोलोंनांगौ आरो होमबाना एसे इजिलि फैयो माने कनसेप्टफ्राबो क्लियार जायो जाखिनि बुजिनांगौबो गासिबो बुजिजोबखायो ओमफ्राय एसे क्रिएटिभिटिबो जायो माने मानसिफ्रा गावनिनो माने कनसेप्ट क्लियार जाबाय नालाय गावनि मादार लेंगुवेजजों माने सोलोंनो हायो दा बे साननैसोआव मा खालामनानै दं ओरैनो दा नै गथ'फोरखौ फोरोंगासिनो मा क्लासनि क्लास 10 नि अबे स्कुलाव सानजारां रोदोमबु सोलोंसालि जेराव आं फरायदों बेहायनो नोंथाङा फैदोंना सारा लिंना लाबोदों ना फरायसाफ्रा लिंना लाबोदों आं हारसिंनो फैदोंमोन गथ'फोरखौ माने फरायसाफोरखौ फोरोंनो गोसो जादों आरो मा बुंदों दा बै फरायसाफोरखौ क्लासाव फरायनायजों माने फोरोंनायजों लोगोसे बेखौनो बुंनो सानदों माने नोंसोरो जाखिनि सोलोंनांगौ बेखौनो मोजां फराय ओमफ्राय नेक्स्टआव जेब्ला नेक्स्ट स्टेज सफैगोन ना माने जेब्ला हाई सेकेन्डारि सफैगोन अब्ला जाखिनि हेल्प नांगौ आं होगोन दे होनना बुंदों आरो दा माने बोरै माखौ बिदि फरायनांगौ मा एम लाबाथाय बोरै जालाङो बेफोरनि एसे हेल्प होगोन होनना बुंदों बिसोरखौ ओरैनो नोंथांनि आजिरि टाइमाव नोंथाङा मा खालामनानै मोजां मोनो ओरैनो दा गामियाव थानाय टाइमावथ' आं दा फुटबलसो गेलेगासिनो सेंग्राफोरजों ओरैनो फिजिकेलनि थाखाय लोगोफोरजों जानायखौ माखौ जाना बांसिन मोजां मोनो जानायाथ' ओरैनो बांसिन फिथाइ सामथाइ जानाय जायो ओरैनोथ' बांसिन मेनलिथ' ओंखाम जागोन बेनि उनाव फिथाइ सामथाइ जायो ओंख्रिया मा ओंख्रि जाना बांसिन मोजां मोनो ओंख्रि पार्टिकुलार ओंख्रिथ' गैथ'आ माने अनला ओंख्रि
अनला ओंख्रि जायो जानायालाय र माने फरायसाफोरनि थाखाय माने बिसोर जि जानाय आदार बा ओंखाम जानाय बेखौ माबायदि जानांगौ फरायनाय समाव फरायसा समाव बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा उन्दै माने स्टुडेन्ट समाव आरो जेब्ला स्टुडेन्ट टाइम ना अब्ला बांसिन फुङाव एसे खम जानांगौ खमनि उनाव सानजौफु सफैगोन ना सानजौफुआव माने बांसिन जानांगौ आरो सानजौफुआव बे टाइमाव एसे ओंखामाव उखैहैनाय जाबाय नालाय बेनि उनाव जेब्ला नों साप'ज हराव फरायनो नागिरनायाव हरनि टाइमाव माने ओंखामखौ एसे खम जानांगौ नङाबा जेब्ला ओंखाम जाखांनाव फरायफिननांगौ ना माने एसे निसाया बारा जायो उन्दुनो ओंखारो बिदिनो बांसिन फिथाइ सामथाइ जायोबा मोजां जायो नामा औ फिथाइ सामथाइखौ गेजेर गेजेर जाबाय थानांगौ माने एसे फिजिकेलनिबो मोजां जायो ओमफ्राय माइन्डफोरनिबो मोजां जायो हाइ स्कुलाव फरायबाय थानाय फरायसाफोरा मबाइल बाहायोब्ला मोजां जायोना गाज्रि बेयो मबाइल बाहायनाया माने स्टुडेन्टनि सायाव डिपेन्ड जागोन बेयो नों माबायदि बाहायदों मबाइलखौ मोजाङाव बाहायदों ना गाज्रियाव बाहायदों मोजाङाव बाहायदोंबा मोजां जागोन बेयो गाज्रियाव बाहायदोंबा माने लाइफआबो एसे बेकार जागोन आरो बेजों टाइमबो लस जागोन माने ओरैनो गार्जेनफोरा बेनि सायाव केयार लानांगोन गार्जेनफोर जोबथारनायाव आं मोनसे कुइसन खालामबावनो लुबैदों सोंथि सोंनो लुबैदों बे जाबाय फैबाय थानाय समाव जोंनि जि लाइमोन फरायसाफोरखौ माने नोंथाङा मा बोसोन होनो नागिरो फैबाय थानाय टाइमाव जा स्टुडेन्टफोराथ' माने स्टेज टु स्टेज बारबोबाय थागोन नालाय जाखिनि मावनांगौ गावसोरनि मोजाङै मावदो ओमफ्राय हारि समाजनि गासिखौबो मोजां साननानै मोजाङै माने आवगायलांबाय था बेखौनो माने गावबा गावनि खामानि मावनांगौखौ मोजाङै खामानि मावलांबाय थाबानो माने गासिबो जाफुंसारनाय चान्स दं आरो बे समाव नोंथाङा जोंनो गावनि बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय आरो नोंथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायना होनायनि थाखाय नोंथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों